खुलुमबाय आं बसुमतारी जों जे बे सेसा रिं फेस्टिभेल खुंनो आखायाव लादोंमोन 19 माबानिफ्राय फेब्रुवारिनिफ्राय 1 मार्चसिम ओमफ्राय बेयाव कालचारनि सेक्रेटारि हिसाबै दंमोन ओमफ्राय मैयासो जोङो माखासे मिडिया बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे प्रेस खुंनाय जादोंमोन ओमफ्राय बेयाव माखासे बाथ्राखौ आङो इनफरमेसनखौ मोनलायदिया आं बेनि जाहोनाव कमिटिनि जानानै आं माखासे बाथ्राखौ बुंफ्रांबाय जिहेतु आं बेयाव आबाद बा माखासे आरो बिभिन्न माबानि संगठनफोरनि खोथा बाथ्राखौ बुंदोंमोन आङो जि जोंजों हेफाजाब दंमोन बा बिथांमोना समर्थन होदों होननानै बेयाव जेनेबा माखासेयाव जेनेबा आं इनफरमेसना आंनियाव गेप जानायखाय बे बाथ्राखौ बुंबाय बेनि थाखाय आं आबाद आरो माखासे जि संगठननि आं नाम्बार बिथांमोननिफ्राय आंनि निमाहा बियो बेयावनो फोजोबबाय।